AIIMS एबा अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेसआ भारतनि सावस्रि बिफावआव सेथि जायगा आवग्रियो। AIIMSआव इन्टारनेशनेल स्टान्डार्ड मेडिकेल एजुकेशन इन रिसार्च ओरिएन्टेड मेनार होनाय जायो। बेयाव MBBS निफ्राय लानानै स्पेशलिटी आरो सुपार स्पेशलिटी कर्सेस फोरोंनाय जायो। AIIMS बादि मोनसे गिदिर मेडिकेल इन्स्टिट्युटनि सिमांआ 1946 मायथाइयाव पन्डित जवाहरलाल नेहरूआ बुंजेनदोंमोन आरो बेनि उनाव अटल बिहारी वाजपेयी सरकारा 2003 मायथाइयाव PMSSY एबा प्रधान मन्त्रि स्वास्थ्य सुरक्षा योजनानि जोहै भारतनि दाब दाब जायगायाव AIIMS बायदि इन्स्टिट्युट फसंनो आखायाव लायो। फै जों जोंनि भारत हादरनि गासै AIIMSफोरखौ मिन्थिनानै लानि। AIIMS निउ दिल्ली 1956 मायथाइयाव लुफुंजानाय AIIMS निउ दिल्लीआ भारतनि AIIMSफोरनि गेजेराव सेथि जायगा आवग्रियो। निउ दिल्ली AIIMSआ मोनथाम एक्सटेनसन केम्पास दङ। एक्सटेनसन केम्पास झाझार, बेयो हारियाना स्टेटआव दङ। एक्सटेनसन केम्पास बालाबगार, बेबो हारियाना स्टेटआव दङ आरो एक्सटेनसन केम्पास गाजियाबाद, बेयो उत्तर प्रदेश हादरसायाव दङ। AIIMS भोपालआ मध्य प्रदेश हादरसायाव दङ। बेयो PMSSY नि फेज 1 आव लुफुंनो लाजानाय आरो 2012 आव लुफुंजादों। AIIMS भोपालावहाय 202 मेडिकेल कलेज स्टाफ आरो 11 नार्सिं कलेज स्टाफ आरो 687 मेडिकेल स्टुडेन्टस फरायो। AIIMS भुवनेश्वरआ ओडिशा हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 1 आव लुफुंनो लाजानाय आरो 2012 आव लुफुंजादों। बेयाव 387 छात्रफोरा फरायो आरो 257 स्टाफ दङ। AIIMS जधपुरआ राजस्थान हादरसायाव दङ। बेयो 2012 आव लुफुंजानाय PMSSY फेज 1 नि फसंथान। बेयाव गासै 217 एकाडेमिक स्टाफ आरो 1569 फरायसाफोर फरायो। AIIMS पाटनाया बिहार हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 1 आव लुफुंनो लाजानाय आरो 2012 आव बेखेवजादों। AIIMS रायपुरआ छत्तीसगढ़ हादरसायाव दङ। बेयो 2012 आव लुफुंजानाय PMSSY फेज 1 नि फसंथान। बेयाव गासै 660 फरायसाफोर फरायो आरो 142 एकाडेमिक स्टाफ दङ। AIIMS ऋषिकेशआ उत्तराखन्ड हादरसायाव दङ। बेयो 2012 आव बेखेवजानाय PMSSY फेज 1 नि फसंथान। बेयाव गासै 225 फरायसाफोर फरायो। AIIMS रायबरेलीआ उत्तर प्रदेश हादरसायाव दङ। बेयो 2013 आव लुफुंजानाय PMSSY फेज 2 नि फसंथान। AIIMS मंगलागिरिआ 2018 आव लुफुंजादों। बेयो PMSSY फेज 4 नि फसंथान आरो बेयो आन्ध्र प्रदेश हादरसायाव दङ। AIIMS नागपुरआ महाराष्ट्र हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 4 नि फसंथान आरो 2018 आव लुफुंजादों। AIIMS गराखपुरआ PMSSY फेज 4 नि फसंथान। बेयो उत्तर प्रदेश हादरसायाव दङ आरो 2019 आव बेखेवजादों। AIIMS कालियानीआ वेस्ट बेंगल हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 4 नि फसंथान आरो 2019 आव बेखेवजादों। AIIMS बाथिन्दाया पान्जाब हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2019 आव बेखेवदों। AIIMS गुवाहाटीआ आसाम हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2020 आव बेखेवदों। AIIMS बिजायपुरआ जम्मु एन्ड काश्मीर हादरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2020 आव बेखेवदों। AIIMS बिलासपुरा हिमाचल हादरसायाव दङ।
बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2020 आव बेखेवदों। एम्स मादुराइआ तामिलनाडु हादोरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2021 आव बेखेवदों। एम्स दारभांगाया बिहार हादोरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2021 आव बेखेवदों। एम्स काश्मीरआ जम्मु एन्ड काश्मीर हादोरसानि पुलवामा डिस्ट्रिक्टनि अवन्तिपुरा होननाय जायगायाव दङ। बेयो PMSSY फेज 5 नि फसंथान आरो बेखौ 2021 आव बेखेवदों। एम्स देवघरआ झारखन्ड हादोरसायाव दङ। बेखौ 2019 आव बेखेवदों आरो बेयो PMSSY फेज 6 नि फसंथान। एम्स राजक'टआ गुजरात हादोरसायाव दङ। बेयो 2020 आव बेखेवजादों आरो बेयो PMSSY फेज 6 नि फसंथान। एम्स बिबिनागरआ तेलेंगाना हादोरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 7 नि फसंथान आरो बेखौ 2019 आव बेखेवदों। एम्स मानेटिआ हारियाना हादोरसायाव दङ। बेयो PMSSY फेज 8 नि फसंथान। एम्स मानेटिआ फांसनाल जाथ'वाखै। जोंनि हादराव गासै मोनगं 23 एम्सफोर दङ। बे मोनगं 23 नि गेजेराव फेज 4 निफ्राय लानानै फेज 8 सिमनि एम्सफ्रा फुल्लि फांसनाल जायाखै, जेरै जोंनि आसामनि गुवाहाटी एम्सआ 2022 मायथाइनि एबा बे बोसोरनि नभेम्बरावसो फुल्लि फांसनाल जागोन बादि। मिरु सरकारनि थांखि बादिब्ला बे गासैबो एम्सफ्रा 2025 मायथाइसिमाव फुल्लि फांसनाल जाजोबगोन। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअ'खौ ओंथिगोनां मोनदों। लोगो मोनबावगोन गोदान मोनसे भिडिअ'जों। गोजोन्थों।